हाय लोगोफोर जोंनो गामियाव बैसागो मोसानो फैदों बैथिंजाय जोंहा बाजैमोन दा बैथिं दङ जोंहा गासैबो गामिनि सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गासैबो जों जयैनो मोसागोन आरो नोंथांमोना बैथिं दङ नै जोंहा मादैमोन आरो बाजै माथो मान हेलौ हाय भाइटि या खामदां बिरिनिया या बरा मोसाय जाने I am South Indian actor. South Indian actor ya Now starting now ya. Malu tak pakai kasih ya.